औ हेल' मा बुंदों? अ डिउटियावनो दं दे जागोन दे बिदिबा आंबो खामानियावनो दंथ'यो दे थांगोन दे दा मोनायाव सोलाबबाथाय थांसिगोन दे बिदिब्ला बाय। सिस्टार बे जाबाय बेखौ बोखांदो। सिनामानखौ बावगार बिनि थाखाय दुखु लानांगौ नोंहा मा दं? नों बेबायदि सेंग्राखौ लायोबा जारलासो जागोन। सावगारि आं बेनि थाखायल' दुखु लानो लुगैयो। आंनो बेनि अनगा रावनिबो अननाय नाङा। मानखौ मा साननानै मोजां मोनखो नों? बे नोंखौ मा गोजोन होगोन? नोंसोर आंनि रावखौ दा फोथाय, नाथाय आंनि जिउआ माननि थाखाय मोनसे होथाय। बेफोरबायदि एसेबां मोजां मोनना मा जानो? नोंखौ माननो माब्लाबाबो हरखाया। नोंसोर मानो एसेबां नंखाय सानदों जोंनि मोजां मोननायखौ? नोंसोरनि मोजां मोननाया जाबायदि मिनिथावखा आरो बे माब्लाबाबो नंखायखायानो। सावगारि आं गाबोन न'आव थांफिननोसै आरो आं बेवहाय थानो हानाय नंला। बेबायदि नङा जिना। सावगारि आंखौ दा होबथासै, आं गाबोन थांथारगोन।
सावगारि बे जौखौ नों एसे लों गोबां खोथा रायज्लायनो दं एसे लोंबावदो दानिया बुंदो दाबां नों आंखौ बेयाव मानो लाबोखो बुंनोसै सावगारि खोथाया जाबाय एसे दुखुनि नों गाज्रि दामोन आंखौ आंनो खिन्थु दुखुनि खोथाखौनो दा बुंखा आं दुखु होननाय सोदोबखौनो सैखाया आरे सावगारि नों दिनै दुखुनि खोथाखौनो खोनासंनांगोन फाग्ला फाग्ला रावखौ दा बुंखा दाबां सावगारि आं नोंखौ ब्रेकआप खालामनोसै मा बुंखो नों आं नोंखौ ब्रेकआप खालामनोसै दाबां नों बेबायदि बुंनो लाजियासै एसेबां नों आंजों मोजां मोनलायनायनि लाभ प्ले खालामनानै दिनैसो बेबायदि बुंनो मोजां मोनलायबाथ' बेफोर प्लेफोरा थाखायोना बिदिबा नों आंखौ रैखा खालामनोसो मोजां मोनदोंमोन सरि सावगारि ब्रेकआप खालामनायनि थाखाय बाय आं थांबाय हेल' बिनाय नों मानो एसेबां गेदेर गोरोन्थि मावखो आंनि फिसाजोनि थाखाय आरो नों गावनि गोरोन्थिखौ आंनियावसो उल्थाय सोंफिनदो दिनानि एडमिसन लायैखौ मानो सिगाङावनो खोथायासै नों ओंखामा जादो जाबाय आयै नोंखौ आं होनखादोंमोन न'निफ्राय गुबुनाव दा थां होननानै दा मा जाखो गावखौनो फाग्ला खालामनानै लानोसै आयै डक्टरा बुंदों आंखौ हामफिनगोन होननानै आं फाग्ला जायालै आयै दा बोरै मिन्थिबावनो उनफोरावसो मा जायो आयै आंखौ फाग्ला जायोबा मुलिबो दौनानै बुथारखा आंखौ फाग्ला खालामनानै दादोन हामा फिसा बेबायदि दाबुं गसाया अनोबा नोंखौ फाहामगोन नांला आयै बेफोर माबोरै जाखो जिनानि थाखाय दिनै माना माखासे फाग्ला जानायनि मुलि मोनलोंबाय मानखौ सोर फाग्ला खालामखो बेखौ सोर होखो नागिरहैदो नोंसोरो गावसिनि फिसाखौल' फिसा सानदोंमोन दा नोंसोरो जोबोद गोजोननाय मोनबाय आयै आदैखौ जिरायनो होदोना नांला आं जिरायला थाथ'दो आं थांनो नै बबाव थांनो ओंखारदो आं मानखौ एसे खबर लाहैनि मानखौ खबर लानो थांनो नाङा न'आव थफिन मानो आफा आं बुंबायना अख्रा दा खालाम न'आव थफिन माथो जाबोखो अबेयाव थांनाय एसेबां मेंबोखो बिमा बे जेनिखौ माबोरै बुरखायबावनो बिदि मानखौ बेसेबां मोजां मोनो माथो नोंहाबो बादा होबाय थानांगौ जाखो मोजां मोनलायदो माथो जाखो मोजांल'सो जानांगौ ना दिनै सिना आरो माननि मोजां मोननायखौ आं बोरै थांखि गनायबावनो बिदिब्ला फिसाजोखौ बेबायदिनो गोदाव सोराव खालामबाय थादो नोंहा बिमा दिनै माननि सोलेराव माखासे फाग्ला जानाय मुलि हाबबाय बिनि खुगायाव सोरबा फाग्ला जानाय मुलि हरबाय
दा जेनिया मोजां मोनना मा जादों मा सोरनि गाज्रि खामानि बेलाय दा बोरै मिथिनो आफा नोंसोर जोंनि मोजां मोनलायनायखौ माब्लाबा बुजिखायाखैमोन दिनै बेनिखायनो बेफोरबायदि जानांबाय आं मानखौ फाग्ला जाब्लाबो माब्लाबा बुंनो हानाय नङा आफा साला सेमा नोंखौ नुवाबा मानो थाबायदों नोंलाय मानो सख्रावदों नोंलाय माने बेखौ होदो इखौ होदो गासै मान गोसोनि खोथाखौ मानो बुजिया नोंसोर आंनि गोरबोनि दाहाखौ मानो साना नोंसोर बिखौ दि आं बेसेबा मोजां मोनो बिखौ दि आं बेसेबा गोसो थोयो आंनि गोसोनि खोथाखौ मानो बुजिया नोंसोर आंनि गोरबोनि दाहाखौ मानो साना नोंसोर गोसोआव दङ बिनि अननाय आरो सिबिनाय गोसोआव दङ बिजों जिरायनाय बेरायनाय गोसोआव दङ बिनि अननाय आरो सिबिनाय दाबो बावनो हायाखै बिनि अननाय दाबो बावनो हायाखै बिनि सिबिनाय गोसोआव फैबाय थायो बिनि महराल' आंनि गोसोनि खोथाखौ मानो
बुजिया नोंसोर आंनि गोरबोनि दाहाखौ मानो साना नोंसोर अखाफोरनि खाथियाव थरसे हाथरखि अराय जोङो जेरै दैज्लां बोथोराव अखाया हाखायो जेरै अखाफोरनि खाथियाव थरसे हाथरखि अराय जोङो जेरै दैज्लां बोथोराव अखाया हाखायो बिदिनो जोंनि अनज्लायनाया अराय थागोन दा गावस्रालांथोंसै जों सानैनि अनज्लायनाया गोसोआव फैबाय थायो बिनि महराल' महरा आंनि गोसोनि खोथाखौ मानो बुजिया नोंसोर आंनि गोरबोनि दाहाखौ मानो साना नोंसोर नों दानो जेनबाय नामोन आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनदोंमोन बुरखाय हायि मान नों माथो उन्दुदोंसो बेस नों आंखौ एसेबां मुगैबायना आंनि मोजां मोननायखौ नों नंखायसो सानबाय जिना आं नोंनि मोजां मोननायखौ नोंखौ सानाखै आरो आं नोंखौ रायदावनो मुगैयाखै बिदिब्ला नों आंखौ दानो मानो माथो दिया आरो नों आंखौ माने सैया खालामदों सिना नों आरो आंखौ मोजां मोननायनि खोथाखौ दासिमबो बुंनो नागाराखै आंहा जिउआव मा दं आरो आंनि जिउआथ' नों आंखौ मानो एसेबां मोजां मोनखो मान नों फाग्ला जाबा आं फाग्लि जागोन जाबायथ' नाथाय आं बे मोजां मोननायखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा जिना आं नोंनि थाखाय जाम्बा आब्रा जाबाय थारैनो आं नोंनि थाखाय फाग्ला जाबाय I love you जिना